Di ang mahaguru no asike biswas khaika ang nije pathang yora hamka ani kisu ani improve dengkha hamka हिंखे नाय टंनाय दफानि गोथां टिभि न आनि बाय दारा मनाय सं दिनै हायनो रंनि बागै आं महागुरुनि भिडिअ टुबुइ मा फाइजावहा कक हिंखे सकांग तरि देबरमानि बिहिगबाय महादेव काजागो हनै कक बांलायमानि बिसिंतिनो गोबां मा कक एरै फाइमानि महागुरु न जाया सालायमानि केबोबा रुगि हामरनानि बागै थांगै महागुरुनि आरो रां 5 लाख नाजाखा हनै केबोबा चेराय न निजिनि बसानो हामरना हनै थांगै 1 लाख रां नाजाखा हनै कक सिलसामानि आबो नरक आनि प्रिभियस भिडिअ रगबो नखना ते गोबां मा ससियेल मिडिया रगबो नखना हिंखे तिनि हाय म हायखेनो ते खरकसा बाय ससियेल मिडिया ओ फायै नुकजागै साफाख्या बिनि आगिओ सरि हामिया तंमानि गोबां मा डक्टर थांगै हामलिया बाय ब महागुरुनि आरो थांगै बिनि सरि बेलायखेनो हामका आगिनि साइफोनो बेलायनो हामका हनै ब सावै खनारेखा at kaisa ni sak meser ma hayengei bohok thuli thangka yakung yagrok joto tui pore ang bithi cha phano holia যখন তে মহাগুরু আনো শুক্লাইকা তুই পড়ারিখা হক বাই ইঙ্গ থক পড়ারিখা হক মানে সামানি হলিকা हिंखे केबो सावो महागुरुनि आरो थांगैसे आनि बसाय थै थांखा सरि हामिया नाजाङा हनै थांगै रांबो थकगै नाजाखा हनै पुरुब्रक फुनुगलायमानि रक नरक नुगबायखेना गोमोन प्रमाणता रतंगै तो 7 लाख रबायखेना आरो थांगैसे बारि डक्टर रक नायजोंनि दं पुरु गाहाम दं मानिसि बिसास खान्यानि कक हिंखे जों तिनि बोखावोसि केबो बासावो आं आजागाव थांगैनो आगिनिसै आनि सरि हामै थांगा हनै सावो केबो बासावो आनि रां आसुक नाजाखा आजागाव थांगैनो आनि बोसानि सरि तेबो बारिखा आगिओ डक्टर नाय तंफुरु तेबो गाहाम दं मानिसि हनै सावो हिंखे जों वानसुंनानि गलाखे हिंखे अबनो साबनखे गुबै हनै सासिनाय साबनखे ताताल हनै सासिनाय वानसुगै माया ngै तंखा बेलेखेनो आं किसा कन्फ्यूज ngै तंखा नरक कमेन्ट खायसादि नरकनि कमेन्ट मानखा हिंखेले आनि कन्फ्यूज तंमानि आबरो ताइसा कन्फ्यूज तंमानि आबो सल्ट उंथथखाय मा तंगो हिंखे कमेन्ट खाय सादि आफुरो आं बनो आनि माने आनि धर्म बुफां बनो नियम आकन पालन खायनो आं बनो आनि धर्म बुफासलाम हिंखे ओ बाय हायनो हाय सावै खोनार जावखा ब बिनि सरि हाम्मानि परे ब बेलेखेनो जाजागै महागुरु न ब धर्म बाबु सोनामै सिका हनै सावै खोनारिका के ताबुक आं बिश्वास खाय आं रेजाल्ट माने नां बनो धर्म बुफासलाम काबले आव बोखावो बिसास खायमा तंखायतो आबो बिलिभ खायका हिंखे के जों जतो वानसुकमारक उंगो हिंखे तिनि अबो हायखेनो ओ बायबो बिसास खायैनो ब बिनि सरिनो हामका हनै सावै खोनारिका के ताबुक ओ जे ताताल कक साने रंनो बंनां ताम सानानि बर ताम बुजि याबते कक sak bang saimiya वानसुगै नायमानि साबनो ताताल हनै सामा गलायख्या ओ बाय वानसुगै मायां तंखा जे प्रुफ फुनं नाय रंनो दा ना कमेन्ट खायनाय रंनो वानसुगै मायां तंखा terus ang result mangka buri mantun ma itu nang angle mangka हिंखे साबनो से गुबै हनै सासिनाय हिंखे ओ बायबो सावै दंगो आंथ' रेजाल्ट मांखा गाहामनो हनै हिंखे खरंनैबो सावै दंगो रां रोमानि पुरुब्रक दंगो रेजाल्ट माया हिनै निजराय हामना अंकाय ब्रेन एपोलोनि ब्रेन खगमा तुनै जिन बाय खगमा तुनै के ओ जिन साबो अंखा मुतायदा अंखा सेमिया बेन बक मुताय हरिन सावो ओ मा बेलेखेना वाना जंनाय कक एपोलोनि से ब्रेन खगै तुइ मानो आ जिन हिंखे मुतायदा अंखा तामंखा बा जिन बायसे खगै तुइ मानो हिंखे अबाबो गायसा नि बागै कन्फ्यूज थांगा नों जिन दखना निकाबा नों 1.5 लाख रां मार नाइन साव हेन पय आंबो 1.5 लाख रां दुइखास आं सा हामना निकेबा आसे डक्टर साव हामरि आनि साव केबा एकोर आं थांका आव निजिनि बुसानोसे हामरनानि हिंखेबा तामो 1.5 लाख तेबो 1 कोटी 1.5 कोटी खिबिगुइ मानो हाइफानोसे रां रोमानि यागलो फुनोसे कुनु रेजाल्ट माया हनै क्लियर के साखा ओ बाय ang kaisa kok sana musungo je comment hamia hani rong no ekbar waisa ashram phaiye karon jotni nukungo jotni sorin kita kita problem tong na ekbar naijak phaidi haino
নিউজ রক নাইমা বাই খামিয়া কমেন্ট রমানি অবচায়া কারণ নং কেবনি থাङै তো নং এক্সপিরিয়েন্স খাইনাया खहा जागाबो आं एक्सपिरियेन्स जों जाखानि न आं मा साउदिनि अक हिंखे नरक तो खोना अबाय हाय देवाइसा साफि जावगा नरक लांखाजी न कमेन्ट हामिरक ता खाइजी हनै नरक साइमाया वै कमेन्ट ता खाइजी हनै वासासो नरक आश्रम थांगियाखौ हिंखे वासासो थाङै नायदि हनै हिंखेसे नरक सावै मानाय हिनि साखा हिंखे नरक साबो महागुरुनि नरक थांनाय कमेन्ट खाइ सादि কোনো মানে কমেন্ট হামিয়া খাইয়া ওই নং পইলা এক্সপিরিয়েন্স খাইনাय di abun pore nang sadi joding hangkai and tei barba ki tangtam sanani borok tang multa pulta kok saro हिंखे नरकनि बागै तेबो आपडेट कताल तुबना बागै चाइतंनाय हिंखे जतो दफानि कथां टिभि नाय तंगारनो बेलाय बेलायखे हामबाय।